गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन माने आङो अराङाव थांनो नागिरदों। अराङावलाय थांखाबाय थादों एग्जामनि थाखाय, अब्लाबो दिनै एग्जाम गैया, मोनसे फिसा इमारजेन्सि खामानि आरो बिनि थाखाय थांनो नागिरदों अराङावहाय। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर। मा खामानि बेखौ आङो माने भिडिअ लास्लाब मोनगोन ना मोनाथाय, जेखि जाया थांग्रोनोसै आरोना। भिडिअ लानो मोनब्ला लानोसै, सम मिलायाबो जानो हागौ। ओमफ्राय जुदि भिडिअ लानो मोनाब्ला खामानिखौ आङो उनफोराव खोन्थासिगोन आरोना। ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो दे बिदिब्लालाय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आङो भिडिअखौ जागायलांसै। ओमफ्राय नै जोङो सोर सोर थांदों, मुथु आरो आं। ओमफ्राय जाहा मुथुआ भिडिअआवहाय नुजानो लाजिदोनो मुथुखाय, बिनिखायनो आङो मुथुखौ भिडिअआव लायाखै, आंखौल'सो लादों। ओमफ्राय लोगोफोर आंनि खानायखौ गुसुं बायदि नुदों न'? खानायखौ आङो थेबनानै लादों, बिनिखायनो गुसुं बायदि नुदों। ओमफ्राय नै जोङो दिनै माबाखौ गारिखौ जोंहानि न'निखौ लाबोआखै। जोंहानि न'निया माने न'आव गैया आरोना, गारिया माबा लांदों, बिबोनाङा लांदों। ओमफ्राय बेलेग गारिखौसो लाबोदों जोङो। ओमफ्राय बोरैबा गारिया जोंहानिख्रुइ माबा मा होनगोन गाहाय ना, ओमफ्राय बोरैबा मोनलायलायदों आरोना। मागोनि पिकनिक जादों ना जायाखै लोगोफोरालाय? आंहाथ' नै पिकनिकखौनो मोनजायाखै, माबानि थाखायनो मा होनगोन एग्जाम जानायनि थाखायनो पिकनिकखौनो मोनजायाखै आरोना। एग्जाम जादोंब्लाबो फरायनोनो गोसो जायाखै आङो। बिथिंबो मालाय पार्टि जानाय। गुड मर्निं। न'आवनो दे माबा अराङाव फैब्रबदो, दा सहैगोन। औ दे जाबाय रायखांबाय। ओमफ्राय नै जों दायो थांगासिनो, अरां मोनहैथ'वाखै, मोनहैसिगोन आरोना, अरां मोनहैसिगोन। ओमफ्राय आङो लामाखौ एसे साफायनानै देखायनोसै। ओमफ्राय ससमाखौ फुनानै नायदोंमोन आरो आङो माबायदि नुयो होननानै, फुलाला नुयो आरोना। नै जों अरां टाउन मोनफैबाय फैयैहाय। ओमफ्राय जोङो जोंना खामानिया नै बे साइडथिंजाय आरोना, बे साइडथिंजाय नै बिथिंजाय। लामाया बारा थिग नङा, थांसै। ओमफ्राय तरमुज गायदोंना इयाव फाइनान्सारानो फोरबो जादों, आर'ज दिनै माबा नालाय, मागोनि 1 तारिख नालाय, फोरबो जाबाय आरो नै। लोगोफोर नै जोङो माबा अराङाव खामानियाव थांनाया, ओमफ्रायो खामानिया जाबोबाय, खामानिखौ मावखांबाय, मावनानै ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय फैफिनगासिनो, मोनहैथ'वाखै। दोनस्रिगा दालां मोनबाय आरोना, मोनफैसिगोनथ', बारा गोजान गैला। ओमफ्राय मा खामानिमोन आं बेखौबो देखायनाय जायासै लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा। खामानि माने माबाबाय थानाय समाव, बे खामानिखौ मावफुबाय थानाय समाव माने बिदिनो केमेरा लानाय जायासै आरोना, लानो सोलाबासै, बिनिखायनो लानाय जायासै। ओमफ्राय उनफोराव खिथासिगोन आरोना बे खामानिया मामोन, देनां उनफोराव खिथासिगोन। ओमफ्राय भिडिअआथ' थांनाय फैनायनिल' जाथारबायना। ओमफ्राय दे मुथु नोङो मेथाइ दोंसे खननानै होस्रादोलै जोबनायाव देना। गोसो गैयालै दिनै। मानो गोसो गैया? नोङो बिदि आन्दोआव थानानैनो खनहरबाय था, आं नोंखौ साफाया न' लोगोफोर, लाजियोबा साफाया आरो। दिनै खनदो न' मोनहैगौ मानि माबानि मा होनो मागोनि मोनसे खनना होदोब्रा मेथाइ। हागोन ना हाया? आलायारन खोमसि हरनि सानजायाव खोराङाव गोमो गोथां महर लानानै सानालायाव जाबो सानजाहा
Zahamutra za meथाइ खनसोबाय लाजियो होननायानो खननो लाजिनायानो होलांबाय खनदावनो मोननानै न' लोगोफोर Sulabo. हसे दे हसे आरो बिसोरखौ पाना लागे जाहामुत्रा गथसाफोरखौ लामायाव मा खालामदो इसोरो माबाखौ सिसि ब्लकखौ एरखुदो न' सिसि अन्थाइ एरखुदों आरो गथसाफोरा लामायाव ओमफ्राय बेखौ बुंबोदों आरो माने एरखुदों होननानै गारि सालायनांगौ भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर आजां गाजां भिडिअ ओरैनो मेम'रिनि थाखायल' भिडिअ भिउ गैयाबाबो जागोन देनां बुरैबाला नायनो आन्था सेभ जानानै थाथो बुरैबा माने बुरैबाल' नङा देनां माने जोंनि गथ' गथायफोराबो नायनो नांगोन ना न' आयु जोंहा मामाया बेबायदि भिडिअ बानायोमोन आयु जोंहा मामाया माहाय सिख्ला समाव बेबायदिसोमोन होननानै बुंनांगोन ना न' लोगोफोर गथ'फोरा आइसो होनगोन न' दानि गथ'फोरा बहा आइ होनो मामा होनो बा मालाय पिकनिक ओमफ्राय बेबायदिनो रायलायनो जों न' मोनहैसिगोन ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनोसै दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै मोजां भिडिअ लाबोनो नाजानोसै नैबे अनजिया बाय बाय लोगोफोर बाय बाय